नायदो नै बिजयनगराव माबायदि एकदम गारिफ्रा माथो जाम नुवाखै लोगोफोर नै वा गैया जामारनो बिराद लाइन जादों गारिया नै फुरा लाइन आरोना जै 9टा बाजिबाथाय फुरा 12टा बाजिसिम फुरा जामखा मर्निंनिफ्रायनो मर्निंआव फुरा जाम जायो आरोना आरो आफ्टारनुनाव फुरा 3टानिफ्राय हरनि 9टासिम फुरा नायदो नै माबायदि जाम नै बा एरानो जागौमोनलाय आरोना दायो आं थांगासिनो दङ माने बे बिजयनगरावनो गारगोन आरोना आं बिजयनगर खाथियावनो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आं माल गारिजों थांगासिनो आरोना फुरा जाम आरोना नै बिजयनगर बेयो गुवाहाटी बिजयनगर नै बिराद जाम खारोना बेयाव मालाबाबो फ्रि सालायनो मोनालै बेयाव फुरा जाम नङाबा थम थम माबादि एब्रे नै जायगा गैयाबाबो एब्रेखायो नांबाथाय ओमफ्राय जोंहासो दाय जासिगोन ओमफ्राय गावसोरनो खोनानै लासिगोन जोंहासो दाय जासिगोन आरोना नै नै माबायदि लाइन जाबोयो नुवाखै गारिफ्रा बा बेरायनो हाख'वा जालायलायोलै माथा गरम मोनलायलायो मालाबा ओमफ्राय एसां गिदिर गिदिर गारि फैयो आरो बेवहाय नै माबा पुलिस पइन्ट मोनलायबाय आरोना ट्राफिक जाम नै आरो नायदो उनावथ' बेसेबां नायबावगोन नायदो उनाव नै उनाव बेसेबां दङ नै फुरा ना फुरा लाइन ओमफ्राय नै जोंहा हगारसिगोन आरोना नै माबायदि लाइन जाबोयोबा गारिफ्रा नायलाय नै फुरा लाइन आरोना नै एकदम दसे लाखिबाथाय फुरा लाइन नै जोंहा पान्डा सासे सफैबाय नै नायदो नै माबायदि फुरा सासे लोगोखौ लोगो मोनदोंमोन आरोना एसे जकिं खालामबाय दसे नायदो नै फुरा बिजयनगर आरोना 2 किल'मिटार फुरा दङ नै उफाय गैया लोगोफोर बिदि सौसि सौसाबाबो थांनांसिगोन आरोना लामायाथ' बहुद गिदिरखा नोंथांमोननो खोन्थाखाबाय आङो मा नायबावदो नै एब्रे आरोना हरन दामाबो खुनु खामानि होआ हगारखायानो मथा-मथि हगारनो माने हगारनायाथ' गोजाननि बाथ्रा अभारटेक खालामनानैसो नायनायलाय नुवाखै नांथारसै नै होमबाबो माने इयो आंखौ नुवाखै आरोना नुनानैबो नुयि बायदि सालायो दायो थांबाय थाबाय लोगोफोरना आंनो खोन्थागासिनो दङ आं बबे जायगायाव लांदों मालखौ आरोना बालि लांबाय थादों आङो दायो माथावरियाव थांगोन आरोना दै प्रटेक्सननि माथावरियाव लांगासिनो दं आरोना आं नै दायो सिंगेल लामा आरोना सिंगेल लामा मोनफैलायबाय नै माने बे माथावरि बेयावनो गारसिगोन आरोना आं र' ससे मोननानै ससे थांबावनानै गारनो मोनसिगोन माने दै लामाया फुरा सिंगेल दासो माने बनायहांदों आरोना